बाथ्रा राजखान्थि खालामनो बयहाबो मोनथाय दङ गुबुन गुबुन हानजा दानानै सिबिनो मोनथाय दङ किन्तु गुबुन गेजेरनि संगठन होननानै नाम लानायफ्रा बेफोराव हाबदेरनानै नष्ट खालामनो नाङा दिनै बेयाव जों मिटिं खुंगोनखाय खाथि खाथि मोननै मोनथाम मिटिं खुंनानै होदों आबसुआ नंगौना नङा मानसिफोरखौ बन्द खालामनो थाखाय मानि बेलाय मानो होबथादों नोंसोर सोर होबथानो बयखौबो उदाङै राजखान्थि खालामनो बिथांमोननि दैदेनगिरि प्रमद बर'आ बुंगासिनो जे दायो बयबो सान्थि बेयाव इलेक्सन खालामनो हायो फैथों बिजेपि फैथों कंग्रेस फैथों जाय फैयो फैथों बियो गणतन्त्र जोङो बयखौबो लिङो होनदों आरो बिथांमोननि फिसाफ्रा दिनै बेयाव दिनै एपिपि गावनि आन्चलिक हानजा दानाय एनडिएफबिनि मुङाव दानाय दिनै पार्टिखौ मिटिं खालामनायाव मानसि फैजानो गिनानै खाथि खाला मोननै मोनथाम मिटिं खुंना होदों दाख्लै आं बिश्वनाथाव थांबाय बिश्वनाथावबो जोंनि गारि डिआइ मानसि दैखांनो हरनायखौ खालि लांदां हरफिनदों मिन्थिबाय आबसुनि इउपिपिएलनि बिपिएफनि मानसिफ्रा गामि गामि होबथादों नोंसोर बे मिटिङाव थाङोब्ला फाइन होनांगोन गामिया होननानै मा बेलाय किन्तु आं बुंदों बे मोजां खोथा जोंनि थाखाय जोंखौ गिदों जोंखौ बोलो गोरा होननानै सानदों बेनिखायसो बिथांमोना होबथादों जों जुदि गोदान जेबो गैया जोंहा थांनो हो साब्रै साबा जि दोङो मानो गिदों मानो होबथादों बेफोर मोजां खुरां नामा दिनै गावसोरनिफ्रायनो बयनिख्रुइ बारा बुंदों जे डेमक्रेसिखौ जों फसंबाय हाग्रामा बिथांनि दिनाव डेमक्रेसि गैयामोन जुर जलम खालामनानै भट लायोमोन सोरबा सोरनिबा मुङा बुनानै होना नाम माबायोमोन बुयोमोन मायोमोन होननानै बुंदों अब्ला दिनै मा खालामदों जों बुंदों जोंनि एपिपिनि सोद्रोमा रायजो राजाखौ जे जों जेबो दा खालाम जि खालामो जों सह्य खालामगोन जाथिनि नामाव हारिनि नामाव जों रावबो उल्था दा खालाम आं जोंनिफोरखौ आं बुंगासिनो बेबायदि दा खालाम जों हारिखौ अननानै ओंखारदों जोंनि हारिनि गथ'फोरनि फिउचारखौ अननानै ओंखारदों थै जिउ होनानै मोननाय बे हानि रैखाथिनि थाखाय जों ओंखारदों जों रावजोंबो जोङो जुजिनो ओंखाराखै नाथाय सोरबाया बांद्राय जुजियोब्ला बांद्राय इनाय खालामोबा जोंबोथ' गसंथेनांगोन ना मानो बे आबहावाखौ लाबोनो नागिरदों आं कन्डेम खालामो बेखिनि खालामनायखौ दहाय सान्थिफ्रावबो बिदिनो जादों खाथियाव लिंनानै मिटिं खुंनानै होदों जेबो नङा मिटिङावसो फैनो होआखै देहाजोंसो फैनो हायाखै भट होनायखौथ' रावखौ बादा होनो हायाना नंगौना नङा भटखौ जाय होनो थांखि लादों भटखौ जोंनियावनो होगोन फैयाबालाय मा जानो जेबो नङा जों गाज्रि मोना न'आव था सोरबाया जुर जुलुम खालामदों उल्था खालामनो नाङा न'आव था दाफै खिन्थु भटखौ जोंनि एपिपिनि थाखाय होबानो जाबाय बयबो आरो बेनो जागोन फिननाय जे जों दिनै बेबायदि जुर जुलुम गादबनो नागिरनाय गावजों गाव बेबायदिहाय गाज्रिहाय सोरखौबा होबथानो नागिरनाय नारसिनो नागिरनाय दमन खालामनो नागिरनायखौ जों लुबैया बेखौ बे भट होनानैनो जोङो बे बाथ्राखौ रायजोनि सिगाङाव बुंनो हागोन जों मिथिगौ दिनै गुबुना माबायदि खालामफैदों दिनै जोंखौ बुंदों जे बे जों लायनो बिजेपिजोंसो दाजानाय हाब बिजेपिया मा जिनिस जों मा जिनिस एफाग्राबबो नंखाय बुङो ना मानसिया दिनै बिजेपिखौ सोर लाबोदों दिनै बुंदों बर'हा मोनथाम हानजा जाबाय बेवहाय लायनो बिथिं भट राननानैनो बिजेपियासो थंब्लेट थांसिनो 2020 सनाव सोर थंब्लेट लानानै फैनाय बेयाव एपिपि दङमोन ना होमब्ला जों हानजा दाबायमोन नामा दायाखै जोंहा मोननैल' थानायावलाय मानो थो लानानै फैनाय बिजेपिखौ मानो थो लाबोनाय बोरै हाबफैखो सोर लाबोनाय इउपिपिएल लाबोनाय आबसु लाबोनाय बै एमपि दिलीप सयकियाखौ सोर लांनाय जोंनि उदालगुरि मंगलदैनि एमपि सोर बानायनाय आबसुआ दिपेन बर'आ गावनो हेलिकप्टाराव गाखोफा बर' रायजोनिफ्राय भट बिनानै होनायबा बिजेपिजों सोर दङ बिजेपिखौ सोर लाबोदों दिनै एपिपिखौ बदनाम होदों जे जोंसो बिसोरखौ बारहोहरनोसैनो नोंसोरनो सोफैबाय नोंसोरनो फज'बाय जोंनि थै जिउ होनानै मोननाय बे सिख्लाबसे हानि जि गोहो बेखौ नोंसोरनो गुबुनजों राननानै जाबाय दिनै जों बेखौ होबथानो नागिरदों आरो नोंसोर दिनै जोंखौ बदनाम होदों बेफोर जाया खोथाया बेबादि नङा जों रावजोंबो फुस्लायजानो नङा सोरबा माबा बुङोब्ला कुइसन खालाम रायजो राजा नोंथांमोन नंगौ नामा ए होननानै दाथा अमुकनो थमुकनो होननानै दाथा सोरबाया बुंब्ला सोर बुंनाय मानो बुंनाय मा कारन दङ सों कुइसन खालामनो सोलों रायजो राजा नोंथांमोन सोंलु दैखांनो सोलों गावनि मेलेमखौ जों बाहायनांगोन जोंनि बे बिबेकखौ जोङो खुलायै लाखिनो नांगोन सांग्राङै थानो नांगोन जाहाथे दायो सुथुरा जोंहा सिङावसो बाहेरा मानसि नङा दिनै जों दुखु मोनो नाब्लायादाया जेब्ला
20 दिननि थाखाय न'आव फैनायनि सानसेनि उनावनो आंखौ बुंदों नाब्ला आदाया आं प्रमोद बर'खौ लोगो हमनो गोसो लरेन्स इस्लारिखौ लोगो हमनो गोसो दिपेन बर'खौ लोगो हमनो गोसो नों साथामनो लिरहरलाय होनबाय आं WhatsAppआव लिरहरबाय साथामनोबो आदाया 20 दिननि थाखाय न'आव दंफैयो नोंसोर साथामखौ लोगो हमनो गोसो आं साथामनियावबो साथामनि नामखौ बुंदों प्रमोद बर'नो लिरनायावबो आं बुंदों नोंथांजों लोगोसे लरेन्स आरो दिपेनखौबो लोगो हमनो गोसो लरेन्सनो लिरनायाव बुंदों नोंजों लोगोसे प्रमोद बर' CEM आरो दिपेन बर'खौबो लोगो हमनो गोसो आरो दिपेन बर'नियावबो लिरदों दिनै दिपेन बा प्रमोद बर'आ रिप्लाइ होबाय माबाया लरेन्स इस्लारिया कन्टेक्ट खालामगोन नोंखौ लरेन्स इस्लारिया लिरहरबाय आं चिफजों रायलायगोन बे रायलायनो होननाय जेबो गैया आदाया थांगबाय 20 दिन थांबाय लोगो हमफैयासै ओजों दिपेन बर'आ रिप्लाइबो होबावासै तो जों मा होनो लोगो हमनो होननायावबो थिग दङ प्रमोद बर'आ प्रट'कल दङ बे फैनो हाया किन्तु लरेन्सआ फैनो हायो मा दंमोन दिपेन बर'आ जुदि निउट्रेलब्ला गासैबो बर'नि होननानै सानदोंबा बर'फोरखौ खौसे खालामनो बुंफ्लाबाय थानाय नङाब्ला होमब्ला बिथाङा मानो रन्जन दैमारिखौ मानो लोगो हमासै दिनै गुबुन मानसिया लोगो हमफैदों दिनै मेघालयनि मानसि फैना लोगो हमफैदों अरुणाचलनि मानसि फैना लोगो हमफैदों त्रिपुरानि फैना लोगो हमफैदों गार' हिल्सनि मानसि लोगो हमफैदों दिनै मिसिंफोर नेपालफोर माबा बिहारि सिन्थायनो लोगो हमहैदों अब्ला जोंनि बर'आ निउट्रेल होनग्रा जोंनि जातीय संगठन लायनो दिपेन बर'आ मानो लोगो हमैयासै मानो फंसे लिरासै आंनि WhatsApp मेसेजाव जों मा होननानै सोरखौ फोथायनो बेनिखाय आइ आफा रायजो राजा नोंथांमोन खोथाया सहज नङा दायो सोरखौ लानानै गेलेगासिनो आरो मिथिनो बाखि गैलिया जों दुखु मोनो नाथाय दुखु मोनदों होननानै जोङो आथिं आखाइ खजबनानै जोङो न' सिङाव थानानै थाबाय थाब्लाथ' जाला होमब्ला धंस जालांजोबगोन बेनिखाय जों दिनै बिबान लानो ओंखारनो जों दिनै बाध्य जादों जों दिनै APB हिसाबै मोनसे थांखि लादों बे थांखियानो जाबाय जोंनि टारगेट आं बुंनो थाङोब्ला जे जोंनि टारगेटआ जाबाय लाइमोनफोर आरो बिमाफोर एबा आइजोफोर जों मिथिगौ दिनैनि लाइमोनफ्रानो जोंनि गाबोननि समाजनि बिगोमा जोंनि हारिनि बिगोमा जागोन बेनिखाय आरो बे लाइमोनफोरखौ गोख्रों खालामो सोर गोख्रों खालामनो नांगोन सोर दैखोनो नांगोन सोर जोंनि बिमाफ्रा बेवहाय जोंनि बिमाफोरखौ जोङो गोख्रों खालामनो नागिरदों जाहाथे गोख्रों बिमाफ्रा गोख्रों जोंनो लाइमोन होनो हायो आरो बे गोख्रों लाइमोनफ्रा जोंनि इयुननि समाजखौ दैदेननो हायो बे जाबाय जोंनि थांखि दिनै जोंनि गेजेराव जायफोरनि थाखाय हेलिकप्टाराव गाखो MP बानायना होबाय बे MPआ फैनानै मा बुंफैखो नोंथांमोननि बेयाव फैथ'वाखै र' माबायावहाय बैथिंजाय सोनाबथिं दिलीप सयकिया बिथाङा फैनानै बुंफैबाय बर'फ्रा मोननै सुबिदा लानानै दङ 6 केडेलनिबो सुबिदा लानानै दङ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिबो सुबिदा लानानै दङ जों BJP सोरखाराव फैबा मोनसे दाननानै होगोन लायनो नों सोर दाननो थाखाय 6 केडेला 22 बोसोर जाबाय जों मोननाया दासो नुदों नामा आरो बे 6 केडेला कन्स्टिटिउशनेल प्रोविजन बेयो संबिजितनिसो जिनिस बिथाङा सिफायनो ना सिफायनो हाया बिथाङा गावनो संबिजितनि सायाव आखाइ होनानैहाय सतबांसा लानाय MP जानाय मानसि आरो बेनो संबिजितनि बेरेखा बुंदों जों जि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बिथाङा खोथा बुंदों जे बेखौ दानना होगोन होननानै बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ जोंनो ट्राइबेलफोरनो भारत सरकारा होआखै आसाम सरकाराबो सोरजियाखै दिनैनिफ्राय 139 बोसोर सिगां भारतआ स्वाधीन जानायनि 61 बोसोर सिगाङावनो ब्रिटिशफोरासो जेब्ला बेयाव साहाबफोरा सासन सलायदोंमोन बिसोरसो होलांनाय जोंनो भारत सरकारा होआखै जोंखौ ट्राइबेलखौ बिराद अननानै होदों सानदों नामा सोरबा जे भारत सरकारासो जोंनो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बानायनानै होबाय होआखै 1886 1886 मायथाइयाव जेब्ला बेवहाय सासन खालामनानै दङमोन जों मिथिगौ ब्रिटिशफोरा 1947 मायथाइयावसो थांदों अब्ला बे 1886 आवनो जेब्ला बिथांमोना आसामाव गिदिं गिदिं नुबाय जे बर'आनो जा राभायानो जा मिसिङानो जा टिवायानो जा बे ट्राइबेलफ्रा जेबो हुस गैया खालि जानाय लोंनायावल' मुखुब गावसोरनि हा हुनि थाल गैया गावसोरनि राव हारिमुनि थाल गैया बिसोर बेबादि थाबाय थायोबाथ' एसेबां सहज सरल बै गेदेर गोलाव हारिफ्रा फैनानैहाय बिसोरखौ बिसोरनि हाफोरखौ लाजोबगोन सिख'जोबगोन सानसे समाव बिसोरो आथिं थोंसेयाव गसंना थानोबो हा थानाय नङा जानाय नङा जों बिदिहाय लाखिनो हाया बेवहाय मा खालामखो बिथांमोना मोनसे कनसेप्ट बानायबाय मोनसे आयेन बानायबाय जे जेराव ट्राइबेल दङ बे हाखौ
प्रोटेक्टेड एरिया हिसाबै लाखिबाय डेजिगनेटेड एरिया बानायना होबाय ट्राइबेलफोरनि थाखाय जे बे बिसोर डेजिगनेटेड बानायना होनाय बा प्रोटेक्टेड एरिया बानायनाय हायाव ट्राइबेल नङि मानसिफ्रा रावबो हा लानो हाया बिसोरो गावखौ फोजौना लानो हायो दा हायो आलादा खोथा किन्तु ट्राइबेलनि हाया दायो रैखाथि मोनसिगोन बेबायदिहाय बानायना होनाय किन्तु मोजां खोथाया बेनो जे भारत स्वाधीन जानायनि उनाव माने बेखौ बानायनायनि 61 बोसोरनि उनाव जेब्ला भारतआ स्वाधीन जाबाय अब्ला जोंनि आसामनि गिबि मन्त्रि मानिनां गपिनाथ बरदलै बिथाङा बेखौहाय लाखिनायसै जे साहाबा जि आयेन बानायना गालांदों ट्राइबेलफोरनि थाखाय ट्राइबेलफ्रा दाबो जौगाखाङाखै बेखौ जोङो लाखिनाया मोजां होननानैहाय बेखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हिसाबै रेगुलेट खालामनायसै बेल' मोजां आसाम सोरखाराबो बानायाखै बेनि उनाव जोंनिफ्राय दानखानाय सिख'नाय मा राव बेफोरो बिसोरो बेफोरखौ जेबो खालामनो हाया किन्तु मोनसे खामानि मावनो हागोन बे जाबाय ट्राइबेल नन ट्राइबेल बर' बानायनानैहाय हिन्दु बाथौ माबा ख्रिस्टान माबा ब्रह्म मुसलमान बेफोरबादि लाबोनानैहाय जोंनि गेजेराव असान्ति खालामनो हागोन गोरोन्थि बुजिलायहोनो हागोन बेनिखाय जों बेफोरनिफ्राय गोजानाव थानो नांगोन जों लुबैया बिथांमोना बेयाव फैनानैहाय दिनै जोंखौ सासन खालामगोन जों बेखौ थै जिउ होनानै नङाबालाय जोंलाय बेखौलाय मा दरखार बिथांमोनानो फैनानै सासन खालामनांगौब्ला जोंलाय मानो आन्दोलन खालामगौ बिथांमोननो हगारनोब्लाय जों गावनि शासन बेबस्था मोन्थों होननानैसो आलादा रायजो मोन्थों होननानैसो गावनि हाखौ गाव खुंनो हागोन होननानैसो जोङो बिख'दों बेयावसो जोंनो बे बेबस्थाखौ होदों बेखायनो जों दिनै गावबा गाव सोंनांगोन जे बेखौहाय सोरजिनायाव बर'लेण्डनि थाखाय दावहा नांनायाव सोरबा बिजेपि कंग्रेस नेशनेल पार्टीनि लिडारनि न'खरनि मानसिया मुंख्लं जादों नामा सोरबा बिजेपि कंग्रेसनि लिडारनि न'खरनि मानसिया जेल जादों नामा सोरबा बिजेपि कंग्रेसनि